चिरां जिल्ला सान्तिपुर हालामनि कुंग्रि मारुफारानि केशव बसुमतारिया गुवाहाटी आहमगाव बाथौफुरि जायगायाव थांनानै खामानि मावोमोन। थांनाय जुन दाननि 2 अक्ट'खालि सुनिबार फुंनि 5:30 रिंगासोआव खामानि मावनो थाखाय ओंखारलांनाय समावनो खथाबारि होननाय जायगायाव गंसे थारजों गोब्राबै जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथाय जानायाव केशव बसुमतारिया गोब्राब जखम जायो। केशवनि बिनानावआ दुखुजों फोरमायदों दि बिनि मोजां फाहामथायनि थाखाय नखराव गोबां रांनि गोनां जानानै दं। गोदान सरकारखौ नायहरनानै फाहामनायाव अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायदों। दा केशव बसुमतारिखौ गुवाहाटीनिनो क्रिटिकेल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होननानै केशव बसुमतारिनि बिनानावआ फोरमायदों। सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिम नखरनि सुबुङा अनसुंथाइ हरजानो लुबैदों। एकाउन्ट नाम्बार 6221143435 IFSC कड ITIP 000A187 जानबुं नम्बर 7896165262 बे नाम्बाराव फन खालामनानै खौरां लाहरनो हागोन। केशव बसुमतारिया माने गुवाहाटीयाव खामानि मावनो थांदोंमोन। बियो आंनिनो बिदा जायो। बिनि गामिया खुंग्रिं मारुफारायाव। दा बिथाङा माने आहमगाव बाथौफुरियाव थायोमोन आरो। दा बिनिफ्राय गाव जाखां लोंखां माने खामानियाव थांनो होननानै फैबाय थानाय समावनो बियो खथाबारि होननाय जायगायाव बिदिनो ट्राकजों एसे एक्सिडेन्ट जानाय जाहैबाय। माने मानसिया बिराद जोखोमा एसे गोब्राबैनो जाथारदों। आथिं आखाइ माने बिनि जोखोमखौ बुंथावा आरो जाय नायो बिसो मिथिगोन। माने दा बिथाङा बिराद गोब्राबैनो जोखोम जादों नालाय दा जोंनिफ्रायबो थाखा फैसा बिराद थांनाया माखासे खिनिखौ थांबाय। जों हरनो हानाय सिबांखौ जों हरबाय। दा जोंहाबो नखराव गैया, एसे गोरिब। दा जोङो मा राहा लानानै जों मा खालामगोन मा मागोन बिनि थाखायनो दानि बिटिआर गोदान सरकारनि थाखाय दा बिथांमोना जोंनो एसे अननानै अनसुंथाइ हरो नामा, हरो खोमा बेफोरबायदिखौ साननानै जों दा बिदि खालामनाय जाबाय। बिथांमोना अननानै बेखौ नायनानै एसे अनसुंथाइ हरदो जाहाथे नोंथांमोनाबो गुवाहाटीयावनो जानाय हिसाबै दा बिथांमोनहा गुवाहाटीयावनो नायफैनो हागोन। बे जाथाया जाहैबाय सुनिबार बारायनि फुंनि 5टायाव जादों। माबायदि? बिथाङा खामानि मावनो फैबाय थादोंमोन। रुमनिफ्राय गाव थानाय जायगानिफ्राय फैबाय थादोंमोन। बे फैबाय थानाय समावनो माने बिथाङा गारिखौबो नुवाखै जानांगौ आंनि बिदाया। बिनि थाखायनो दा बेफोरबायदि जाथाया जानांगौ जाहैबाय आरो। जखमा माने बेनि जखमाथ' दा हजोंहाय आइमोन दंहैयो नालाय गुवाहाटीयाव। दा आइमोना बुंहरदों आथिङानो गैया बिदि होननानै बुंहरदों आरो। आथिङानो ससे जखाबाय आरो दा जहां-जहाङैनो जानानै दङ खिन्थु जबायानो होनजाबाय आरो। ट्राकआ सौदों। ट्राकखौबो पान्जाबिनि होननानै खोनानाय बायदि मोनदों। दा बेहाय जोंनि पिकचार हरदों आरो। ट्राकनि पिकचारखौबो नायनो हागोन। केसखौथ' होबाय, मैया होदों होनदों जोंना बिब'मोनहा थानायाव होबाय केसखौ। दा क्रिटिकेल केयार हस्पिटालाव माबा जायगाया लख्रा बे हस्पिटालाव नायगासिनो आरो। दा गरिब हिसाबै थाखा फैसायाबो थोजोबा हिसाबै जोङो दानि बिटिआर सरकार गोदाननिफ्राय एसे अनसुंथाइ मोननो आरो सोरबाफोर अनसुंथाइ हरनो लुबैदोंबा जों रायजो राजानिफ्रायबो लुबैदों आरो। जोंनाथ' नखराव ओरैनो गैनाया गैया। जोंहा दखान होनानै जायो जाहैबाय। दा जोंनि दखान होनानै जा थाइसे थाइनै थाखा दङ दा गासिबो जोङो बिदानावनो गारजोबनाय जाहैबाय। लकडाउनाव जों खस्थ' खालामबाय। दा बबेनिफ्राय जोंबो थाखा मोनबाय थानो। जोंनावबो दा हौवा मानसि रावबो खामायनाय गैया। दा हिनजाव मानसि आइयाल' खामायो। आइजों लोगोसे जोंबो खामायफायो आरो। थाइसे थाइनै जा दङ जों दा बेखौ बिदानि माबायाव गारजोब्बाय आरो। दा बिदायाथ' दा 28 बा 30 बेफोरबायदि इयार्सनि जासिगोन आरो। हाबाया जाबाय, गथ' सासे दङ बेना हौवासा। बिसिनि नामा निलिमा होनो आरो फिसालानि नामा मिजिं होनो। खुंग्रिं मारुफारा गामिनि केशव बसुमतारिया गुवाहाटीयाव खामानि मावनो थाहैदोंमोन। दा बिथाङा जोबोद जोखोम जानानै दङ। खोनानायाव जोङो 10 साखा ट्राकजों सौग्रावदों आरो बिनि जोखोमा गाज्रियैनो जादों। आथिङा ससेया गैयानो होननानै नखरनि मानसिया खबर हरदों होनो। दा बे जों गामिनिफ्राय दानि आं सासे गावबुरा जानानै दानि जानाखि बिटिआर सरकारनिफ्राय जा हायो एसे बिथांखौ नायनायाव रांनि मदद नखरा लुबैदों हिसाबै आङो बे अनसुंथाइखौ होजानो लुबैदों आरो दानि बिटिआर सरकारनिफ्राय।